हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बरायना लाग्रोनाय जाबाय। दा लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट्स जबनि बागै इम्पर्टेन्ट नटिस लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामा जासे नायलांबाय था। स्किप खालामोबा नोंथांमोनहा भिडिअखौ बुजिजोबनाय नङा। दा जोंहा सेन्ट्रेलनि रेलवेनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों लोगोफोर। RRB निफ्राय रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डस, बिनि फुल फर्माहाय। दा बियो सेन्ट्रेलनि साख्रि जागोन आरो। दा बिनि जों अफिसियेल नटिफिकेसनाव जोङो फैबाय। लोगोफोर, जोङो ग्रेजुवेट लेभेलनिखौ नायग्रोनोसै। दा बेवहाय नुखादों जानांगौ नोंथांमोना नै ग्रेजुवेट, बे ग्रेजुवेट लिरना होखादों। बे जों ग्रेजुवेट लेभेलनिखौ नायग्रोनोसै लोगोफोर। जों ग्रेजुवेट लेभेलनिखौ नायग्रोनोसै। बेहाय ग्रेजुवेट पस्टनि बियो ग्रेजुवेट लेभेलनि। दा डेट अफ पाब्लिकेशन अफ RRB वेबसाइट्स 13 तारिख सेप्तेम्बर 2024 आव ओंखारदोंमोन बियो। दा अपेनिं, बेनि रेजिस्ट्रेसन अफिसियेल लिंक, बेनि एप्लाइ खालामनाय लिंक डेटआ 14 तारिखनिफ्राय जादों लोगोफोर। 14 तारिख सेप्तेम्बर 24 जादों। दा बेनि एप्लाइ खालामनायनि डेटआ माला जोबहैगोन? 13 तारिख। जोंहा 13 तारिख नैबे होनाय दं। जोंहा 13 तारिख 10 मार्च 2024 आवहाय जोबहैगोन लोगोफोर। बेवहाय एप्लाइ खालामनायनि डेटआ जोंना 14 तारिखनिफ्राय स्टार्टिं जाबाय। दा स्टार्टिं जायै जागायनानै जोंना एप्लाइ खालामनायनि डेटआ माला जोबहैगोन? 13 तारिख अक्ट'बर मासाव जोबहैगोन आरो। दा जोंहा बेवहाय मा पस्ट ओंखारना फैदों लोगोफोर, नैबेवहाय नायनो हागोन। नै चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजार, बिनि पस्ट ओंखारना फैदों। ओमफ्राय जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट काम टाइपिस्टनि ओंखारना फैदों। स्टेशन मास्टारनि ओंखारना फैदों। दा सिनियर क्लार्क काम टाइपिस्ट, बिनि पस्ट ओंखारना फैदों। गुड्स ट्रेन मेनेजारनि पस्ट ओंखारना फैदों। दा बेवहाय होखाजोबदों पस्टखौबो। दा नोंथांमोनहा नायबानो जाबाय। वेबसाइटआव थांनानै, वेबसाइटखौ डिसक्रिपसनाव होदों लोगोफोर। नोंथांमोनहा बेवहाय थांनानैनो चेक खालामहैनो हागोन। दा जोंहा बेवहाय भेकेन्सि हिसाबै दङ जोंहा चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजार। बेवहाय लेभेल 6 आव गोलैगोन बियो। दा बेनि इनिशियेल पेमेन्ट, बेनि पेमेन्टआ बेसेबां जागोन? 35,400 जागोन। मेडिकेल स्टेन्डार्ड B2 गोलैगोन आरो। दा जोंना नर्मेल एजआ बेसेबां जागोन? 18 निफ्राय 33। दा ST फोराहाय 5 इयार्स बारा मोनो नालाय। दा 33 प्लास 5 बेसेबां जायो? जोंना बेसेखिनि मोनगोन आरोखि ना। दा चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजारावहाय जोंना बेसेबां दं? टटेल पस्टआ 1736 टा पस्ट दं। दा नोंथांमोनहा बेफोरखौ नायलांबानो जाबाय। दा स्टेशन मास्टाराव जोंहा टटेल पस्टआ बेसेबां दं? 994। गुड्स ट्रेन मेनेजाराव बेसेबां दं जोंहा? 3144। 4 नाम्बार जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट काम टाइपिस्टआव जोंना बेसेबां टटेल पस्ट दङ? 1507 जन दङ। सिनियर क्लार्क काम टाइपिस्ट, बेनि पस्टआवहाय जोंहा बेसेबां टटेल भेकेन्सि दङ? 732 टा जोंहा पस्ट दं। टटेल जोंना बेसेबां पस्ट दङ? टटेल जोंना 8113 टा पस्ट दङ आरो। दा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। दा बेवहाय जोंना एग्जामिनेसन प्रसेसा माबायदि जागोन? जोंना एग्जामिनेसना जोंना स्टेज 1 स्टेज 2 जानो हागौ लोगोफोर। स्टेज 1 स्टेज 2 जागोन जोंना टाइपिं टेस्ट थागोन। नैबे 3 नाम्बारनिखौ नोंथांमोना फरायनानै नायदो। आं बेफोरखौ फरायनानै खिन्थानो सानासै, नोंथांमोनहा नायबानो मिन्थिखागोन। दा जोंना स्टेज 2 CBT एग्जामावहाय जोंहा 1/15
माने मोनसे पस्टआवहाय 15 जनखौ इन्टारभिउ लागोन आरो सेकेन्ड स्टेजआवहाय जोंहा मोनसे पस्टआव 8 जनखौ 1/8 लेंहरनाय जागोन आरो ना। दा बेफोरखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर, नोंथांमोनहा नायबानो बुजिखागोन। डिसक्रिपसनाव लिंकखौ आं होनानै दोनखादों। दा बियो नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट, मानोना नोंथांमोनहा चान्स मोनदों लोगोफोर। रेलवेनि जायहा साख्रि मावनो गोसो गुदुं नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय आरो मोजां प्रिपारेसन स्टाडि खालामनानै एग्जामखौ हैबानो जाबाय। जोंना एज लिमिटआ नै बेवहाय होनानै दं, बेखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय। एज लिमिट 18 बोसोरनिफ्राय 36सिम जोंना एप्लाइ खालामनांगोन ST फोरना। बेवहाय नायदो नोंथांमोना, नै बे पास नाम्बार 5.3 बेनि माबाखौ नायदो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेफोरखौ। ओमफ्राय नैबेवहाय मोनसे खोथा होननानै बुंदों लोगोफोर, नैबेवहाय 7 नाम्बार एग्जामिनेसन फिसआवहाय जोंहा मा एग्जामाव थांनाय लोगो लोगो स्टेज 1 एग्जाम CBT एग्जाम जानाय लोगो लोगो नोंथांमोनहा नोंथांमोननि पेमेन्ट दाननाय फिसखौहाय नोंथांमोनहा रिफान्ड मोनफिनगोन आरोखि ना। STआनो जा PWDआनो जा गासै केन्डिडेट्सफोरानो पेमेन्टखौहाय रिफान्ड मोनफिनगोन आरो। दा नोंथांमोनहा चेक खालामनानै नायबानो जाबाय, डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोनाव वेबसाइटआव थांनानै नायबानो मिन्थिखागोन। दा एग्जामा मा रोखोम जागोन जोंना? एग्जामा जोंना स्टेज 1आवहाय जोंना कम्पिउटार बेस्ड टेस्ट CBT होनो। कम्पिउटार बेस्ड टेस्ट सिस्टेम जागोन आरोखि ना, माने कम्पिउटारावनोहाय कुइसन एन्सार जोङो कम्पिउटारजोंनो खालामनांगोन। दा जोंना एग्जाम डिउरेसन टाइमा बेसेबां? 90 मिनिट्स। 90 मिनिट्स माने बेसेबां जायो? 1.5 घन्टा जायोना। दा जोंहा बेवहाय मा जेनेरेल एवारनेसनिफ्राय 40 मार्क्स फैगोन, मेथामेटिक्सनिफ्राय 30 मार्क्स फैगोन, जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिंनिफ्राय जोंना बेसेबां फैगोन? 30 मार्क्सनि फैगोन। ओमफ्राय टटेल जोंना बेसेबां मार्क्स जायो? 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरोखि ना स्टेज 1आवहाय। दा नैबे स्टेज 2आवहाय जोंना मा रोखोम एग्जाम जागोन? स्टेज 2निखौबो नायदो नोंथांमोना। स्टेज 2आवबो कम्पिउटार बेस्ड टेस्ट CBT एग्जामानो जागोन जोंना। दा स्टेज 2आवहाय जोंना एखेयानो, बेवहायबो 90 मिनिट्स मोनगोन, 1.5 घन्टा। जेनेरेल एवारनेसनिफ्राय 50 मार्क्सनि फैगोन, मेथामेटिक्सनिफ्राय 35 मार्क्सनि फैगोन, ओमफ्राय जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिंनिफ्राय 35 मार्क्सनि फैगोन, ओमफ्राय टटेल नाम्बार अफ कुइसन्स टटेल बेसेबां मार्क्सनि फैगोन? 120 मार्क्स। बेवहाय दहायना स्टेज 1आवहाय जोंना बेसेबां मार्क्स दंमोन लोगोफोर? मार्क्सनि एग्जाम जादोंमोन 100 मार्क्सनि। दाना नैबे स्टेज 2आवहाय जोंना बेसेबां मार्क्सनि एग्जाम जागोननो? 120 मार्क्सनि एग्जाम जागोननो। दा बेखौ नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। आरो एग्जाम जोबखांनानै जोंना नैबेहाय बिथांमोनहा होनबावदों नटिसआवहाय, बिथांमोनहा माबा खालामनानै होखादों, नै नेम अफ द पस्ट गुड ट्रेन मेनेजार। बेवहाय मा स्टेज 1 स्टेज 2 एग्जाम जोबखांनानै जोंना डाइरेक्ट साख्रि मोनगोन आरोखि ना। बेवहाय साख्रि जागोन डाइरेक्ट। स्टेज 1 स्टेज 2 एग्जाम जोबखांनानै डाइरेक्ट साख्रि जागोन। सिनियर क्लार्क काम टाइपिस्टआवहाय जोंना मा बेवहाय स्टेज 1 स्टेज 2 एग्जाम जोबखांनानैब्लाबो टाइपिं स्किल टेस्ट थाबावगोन आरोखि। ओमफ्राय 3 नाम्बारावबो दं जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट काम टाइपिस्ट। बेवहायबो टाइपिं स्किल टेस्ट होबावनांगोन स्टेज 1 स्टेज 2 एग्जामखौ पास खालामखांनायनि उनाव। चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजारावबो बेवहाय स्टेज 1 स्टेज 2 एग्जाम होखांबानो बेवहाय डाइरेक्ट साख्रिखौ मोनबाय आरोखि ना। ओमफ्राय स्टेसन मास्टाराव जोंहा बेसेबां? बेवहाय स्टेज 1 स्टेज 2 एग्जामखौ होखांनानै कम्पिउटार बेस्ड एप्टिटिउड टेस्ट दंबावो बेवहाय स्टेज 2 स्टेज 1 एग्जामखौ होखांनानै आरो कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जाम होबावनांगोन आरोखि। दा बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोना बेफोरखौ वेबसाइटआव थांनानै नायबानो जाबाय। दा आं नोंथांमोनखौ एसेबां मानि बुंहरनो सानासै, नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो भिडिअ लानानै फैदोंमोन लोगोफोर।
दा बेनोमोन दा जोंना एग्जामावहाय मायाव जागोन नैबेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय, नायनानै लादो बेफोरखौ। एग्जामा बबे जायगायाव जागोन जोंना बेफोरखौ नायदो नोंथांमोनहा। लोगोफोर नोंथांमोना जाय आंनि चेनेलखौ नायगासिनो दं आरो जाय गोदानै आंनि चेनेलाव फैदों, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायदो। बिदिनो गोदान जब्सनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय, बिदिनो गोदान जब्सनि आपडेट्स मोनबाय थागोन। बेफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय, नायबानो बुजिखागोन। बेफोरखौ नायदो। आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय थानो सानासै, नोंथांमोना नायबानो मिन्थिखागोन बबे डिस्ट्रिक्टआवहाय एग्जाम जागोन, बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां पस्ट दं, STफोरा बेसेबां खथा दं, बेफोरखौ नायबानो नोंथांमोना फारि फारि मिन्थिजोबगोन आरो मोनजोबखागोन। दा लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियानोमोन। दा नोंथांमोनहा एसेबाबो मिन्थिबाय, बुजिबाय जानांगौ। दा नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअ'खौनो लाबोदोंमोन लोगोफोर। दा नोंथांमोनहा मोजां प्रिपारेसन स्टाडि खालामनानै एग्जामखौ होलायदो आरो जाय आंनि चेनेलाव गोदान फैदों, नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय चेनेलखौ। स' लोगोफोर, थेंक इउ फर वाचिं।